खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरिनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै दिनै कार्बि आलं जिल्लानि लांहिन ओनसोलाव जिल्लानि गाहाय बाथौ थानसालियाव 62 कनफारेन्स बेवहाय जिल्लानि हाबाफारि खुंदों। बेवहाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आं गाहाय आलासि हिसाबै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंदों आरो बिथांमोना दिनै जोबोरैनो बे हाबाफारिया मोजाङै जोबलांदों आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना बे सावरायनायनि गेजेरजों जे मोजां मोनसे कार्बि आलं डिस्ट्रिक्टआव थानाय जिखिनि बाथौआरिफोर दङ आरो बेखौ जिल्लानि सिङाव जिखिनि बियाब आफादफोर दङ गामि आफादफोर दङ दा बिथांमोना मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे थांखि लायो आरो बेजोंनो लोगोसे गोदानै जिखिनि बिबान मोनदों बे बिबान मोननायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोना इयुन समाव जिल्लानि बिबान मोननाय लेखा जिल्लानि सिङाव थानाय जिमान थानसालिफोरजों लोगोसे गामिफोर दङ न'खर दानायनि सायाव सोलोंथाइनि सायाव आसार खान्थिनि सायाव बेबायदि हाबाफारिखौ आरो दौरि आसारिफोरनि जा मोनसे वार्कशप लानो गोनां बे हाबाफारिफोरनि सायाव बिथांमोना सावरायनानै थांखि आजावनाय जायो आरो बेखौ गोजोननाय आरो साबायखर बावदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै। नैजिद'थि बोसोरसालिया जथुमा कार्बि आलं दुलाराय बाथौ गौथुमनि बे गाहाय थानसालियाव साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय दिनैनि बे नैथि थान्दै मेलनि मासिगिरि आरो लोगोसे कार्बि आलं जिल्लानि दालाय आफादफोरनि बिबानगिरि नोंथांमोन, दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि दारसिं सार, मन्टु मोसाहारि सार आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि हारिमु नेहाथारि बे कार्बि आलं जिल्लानिनो सनेस्वर बसुमतारी आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो दौरि आफाद सोद्रोमा मावथि नोंथांमोन आरो लोगोसेयै कार्बि आलं जिल्लानि जिल्ला आफादजों लोगोसे माइनाव आफाद, लाइमोन आफाद, दौरि आफादनि